बेखौ एक्सप'ज खालामगोन आं मिथिबायना ओमफ्राय नंमारगौना नंमारा बेखौ आं नोंसोरनो खिथानो थांगासिनो दङ। नै लोगोफोर जोंहा नैबे आदैया मा होनो जिखुनु आङो बुंनोसै आरो जिबौआ फिथिगम बेनि बार नांदों आरो माला जाया होनदों आदै दहाय फुङाव जादों ओमफ्राय बिसआनो मोदोम गंसे जाबाय दा बेखौहाय गावख'जानो फैबाय आरो नै आमाइनाव बिसआनो मोदोम गंसे जाबाय जाहैदों गावख'जानो फैदों जिबौनि थारमाने नारें सुजों गावबाय आरोखि ना नारें सुजों सुबाय थै बख'नो बख'यो नांथ'हैयाखै दाबो हाबाखैनो थैयानो गवाखै गवा हाबद'बावाखिसै होनदां ने गैयाना ओंखारबावाखैसो थैगलायलायै जाखोरा हाबायमोन दा मोजां थुनबावलामाय नैबे सु मोनसेजों बेनो गोलावथार हनै ससे लाबोदोंमोन दा हाबबाय थायाखै एख्रि हाबथायाखै सुआ थै बख'नो नागिरदों एसे थै गजासे सुनांगौ आरोखि जिबौ संनानैसो फैखानाय बियो हांसोआ थारमाने हांसो नागिरहैदोंमोन मानसिया हांसो नागिरहैनायावनो बेबायदि जादों आरोखि ना मोदोम गंसे जाबायमोन बे आदैना जिबौ बिसानो ओमफ्राय दा मुलि लोंबाय ओमफ्राय नैबेजों नैबेखौ फुनगोन ओमफ्राय नैबेहाय सुगासिनो दं आरो नै बै आसि फिसाखौलाय फारसेजों हाबाखिसै आथिङाव सुबाबो फारसेखौहाय ओरैबायदि खस्थ' जायो फारसेजों सुनो नागिरबाय दा बेखौ सोरबा सोरबा बे भिडिअखौ नुबा मानसिफ्रा मा होनगोनलाय खिन्थु मोजां नायनानै लाखादो जिबौ संनायाथ' गोबावबो थाया थानाया नाथाय बार नांदोंबो होनदों आरोखि ना जिबौआ सौफैयाखैबो जानो हागौ बार नांदों जाहैदों बेबायदिबो होनदों खोथा दा मोनथिला मा जादों नायग्रोनि र' दा बेनि प्रुफखौ दा दसे थानानैनो आं होफिनबावगोन आरो प्रुफखौबो होगोन आरोखि ना दा भिडिअ मोनसे खालामबावगोन बेबायदि सुबावबाय थैयानो लाथा जाबाय जादों थैयानो गनो नागिरला नैबे मुलिजों मोजां फुननानै नाख्लायाबा बेनि थैया माबा जानाय नंला आरो दा मुलि फुनफिनबाय नै आरोबाव बेनि प्रुफखौ आङो दा दसेनि उनावनो आङो भिडिअ होफिनगोन दै नायलां सोरबा सोरबा माने नङा नंखायसो सानो नालाय नायदो एबार जाखिनि लाबोयो आङो लोगो लोगोनो बेनि प्रुफखौ आं होलांबाय थासिगोन एबारनिफ्राय थावबो नाना होबाय आरोखि ना आं मुलि दङ दाउनो लोंखायो खालामनायावनो मुलि गैयामोन ओमफ्राय लोंजोब्बायना बे मुलिखौ लोंजोब्बायनो नोङो लांनानै दोनहैनायखौ आदैनिखौ लोंजोब्बाय गावनि जिनिसखौ बे मुलिखौ जाजानो फैयासै गावनि बेबारावबो हाथायनि मुलि लानानै दोनहैनायखौ बिराद लोमजाबाय आङो थरसे जाबाय जाया आङो बेखौ लाखानाय गैयामोन गोबां जायोमोन ना आं जाजोब्बाय गासै जिबौ हाला गाथोनगोनाङो आंना बेगेङा गबावबाय अखानायै गबावदों बे माखासे मानसिफोरखौहाय मा बुंहरनो सानो आदैया बे भिडिअनि गेजेरजों आदैया बुंनो लाजिबाय नालाय दा आङो बुंनोसै आरो माने सोरबा सोरबा फोथाया नालाय दा बेनिखायनो जाहाथे सोरबाफोर जायोबा फैनो हागोन आरो ने आदै फैनो हागोन बे आदैनिया मोदोम गंसे जाबायमोन बिसा ओमफ्राय दा बेना दहाय आङो एसे सिगाङाव होदोंमोन ना
दुरुं फाननानै मुलि फुननानै गावनानै होदोंमोन दा बेजोंनो ओंखारजोब्बाय ओमफ्राय दा आदाया मोजां जाबाय आरो बे मुलिया जाहैबाय मानसिफोरनि बायदि जारिया गासिबो दंफां बिफां लाइफांनि माबा तयारि खालामजोबनायसो आरो गोबां मानसियानो थांबाय फाहामजानायखौ मोनलांबाय थारमाने गोबां मानसियानो फैनानै रिजाल्टखौबो मोनबाय आरोखि ना मोजां जानाय थारमाने मानसिफ्राथ' नोङो मोजां जाबासो खोनानानै थाङोबो नालाय नंगौबो खोमालाय खिन्थु आं नैबे जलायस्रिनि बे अजाखौहाय नैबे दा भिडिअ नोंसोर नुनायखौ बेखौ फोथायखायो फोथायनाया नाथाय मायाव फोथायो होनबा बे आखाइ बायनाय आखाइ आथिं लोरिनाय बेफोरबायदिखौहाय अनेक लाङो बेनावहाय सिगांनिफ्रायनो आरो जोंनि जाथि खुरमाफ्राबो अनेक लांनानै हामनायबो दङ आरोखि ना बे आथिं लोरिनाय मानाय आखाइ लोरिनायखौथ' आं मिथिगौ ओमफ्राय नैबे नामाखौबो डेंगु जापानिस थाम्फै बे नामाया जापानिस एनकेफेलाइटिसा बे थाम्फै अरनायखौबो फाहामनो हायो बेबायदि होननायबो खोनादों आरोखि ना आङो ओमफ्राय थारमाने बे अजानाव थाङोबा रिपर्टखौ लानानै थांनांगौ आरोखि ना जेनेबा आथिं बायनाय बा एक्सरे रिपर्टफोरखौ लानानै थांनांगौ माबा मोनसे बेमार जादोंबा बिनि रिपर्टखौ लानानै थांनांगौ आरोखि ना बेखौ रिपर्टखौ लानानै थांबा बे ट्रिटमेन्ट खालामगोन आरोखि नङाबाथ' खालामनो हानाय नङा नालाय रं ट्रिटमेन्ट जाहैगोन नालाय थारमाने रिपर्टखौबो लानानै थांफानांगौ जायो आरोखि ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो नैबाव भिडिअआव नुदां कमेन्ट हरनाय सोरबा फोथायनो गोब्राब मोनदों आरोखि ना नों जिबौ सौनाया मानोथ' गोबाव थाखो बा नोङो जिबौ सौनायखौ बिदि हायो नामा बेफोरबायदि आरोखि ना बे सासे होनो थगायना लाब गैया जुदि नामा मोदोम गंसे जुदि बिस हाबनाय मोनब्ला बियो थाखायामोन बेफोरबायदि मोनसे गोबां रोखोमनि जेनेबा फोथायनो हायै मेसेज होनाय नुदों आरोखि ना आं बे भिडिअआव जिखुनु जाया आंबो मिथिया आंबो थांनानै नुफेराखै खिन्थु नैबे आथिं बायनाय आखाइ लोरिनाय बेफोरखौ हामहोनो हायो होननानै आं मिथिगौ आरोखि ना आरो नोंथांमोननो जुदि बे अजानि जुदि नाम्बार थाम्बार नांगौबा आंनाव दङ नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आं हरनो हागोन जेबो नङा हामनाया खिन्थु रिपर्टखौ लानानै फैनांगोन आरोखि ना जेनेबा नोङो हस्पिटालाव थांनोबोथ' नोङो गामि एरियानि मानसिफ्रा नोङो 1 घन्टा 1.5 घन्टा मानिसिम नांगौ गारि लाबोनाय मानायावहाय लामा गोजान जिखुनु जाया बेयाव हास्लाबा बेफ्राव लांनो हायो आरोखि ना दिनैनि भिडिअआ एसेनोसै बयबो मोजाङै थाबानो जाबाय बाय